Ini Meklas Sega, dasu kadang dia Hero Honda, nama. Masuk ke kamar saya kasih mana itu? Mau hai? Juras pengah apa? Naik deh guys menurut, wah Meklas Sega. Oh, karena bawa ni. Tulisan dong jangan borofol kerja, ada nih maksud dong saya, ambil resing namanya maksudnya. उनावहाय दङ नै आंजों लोगोफोर फंबायफोर बेंगालराव माबायदि बेरायगासिनो जोङो मोसाखौनो दंबावोसो दिनै गासिबो नायदो जोंनि रुमजोंहाय फैदों दा बेरायगोन आरो हरै उनावबो दंबावो नै हाय गाइस फाइनालि रुम मोनफैबाय जोङो नै बिल्डिं गाखो मेंगुलायबाय जोंनानो फैगासिनो दं गाखोबोगासिनो दं लोगोफ्रा नै फैबावगासिनो दं ओमफ्राय नै बिथाङा आं चेनेलाव मा होननो सानो बुंनो आरोना बिथांनि चेनेलखौ बयबो साबसक्राइब बानायनांगौ गगा मोनदोंलै गगा मोनदों जोंना लोमजादोंमोन आरोना देहा एसे प्रब्लेम जोंना नै बिथांनि चेनेलखौ बयबो साबसक्राइब बानायनानै हो मानो होनोबा बर'जों बर' सापर्ट खालामलायाबा सोर सापर्ट खालामलायबावनो आरोना बिथांनि चेनेलखौ बयबो साबसक्राइब बानाय बयबो सापर्ट खालाम जेरावथे बिथाङाबो जौगानानै थुलुंगा मोननानै भिडिअ बानायनो हानाय बायदि आंनिफ्राय खावलायनाया बेनो आरो हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय बिबु बसुमतारिया ओमफ्राय नैबे ब्रादारनि चेनेलावहाय आंखौ नुजानो थिननायलाय आं एसे नुजाबाय आरो ओमफ्राय जोङो दिनैहाय दंफैयो फनिक्स मलावहाय दंफैयो फनिक्स मल होननानै बुङो ओमफ्राय बे बेंगलुरु केयारफ्रमनिफ्राय एसे सानजाजोंहाय जायो बे जायगाया ओमफ्राय दायो मा बुंनो जोंथ' कलखौबो जाहैबाय जेबो लानो हाया जाहैबाय जोंथ' कलखबल' ओमफ्राय नैबे जों ब्रादारासो माने आइफन लानो नागिरखादों ओमफ्राय आइफना एसे दामद्राय मोननो गावहा ओमफ्राय बिनिफ्राय माबा लानो नागिरदोंमोन आरो आल्ट्रा S23 Ultra Samsung ओमफ्राय बेखौबो आं दा लाना बुंनाय जादों आरो मबाइल नायदोंमोन लोगोफोर क्या iPhone 16 Pro Max सच में ऐसा दिखेगा? इसका कैमरा बिल्कुल एक फिजिट स्पिनर जैसा दिखता है। एप्पल ऐसे बहुत सारे प्रोटोटाइप्स टेस्ट करता है और फिर जाके उसमें से एक फाइनलाइज करता है और इनमें से कुछ डिजाइन लीक हो जाते हैं और फिर वो बुरजा फैखादों नै जोङो बर'फोर गोजा बायलायजोबग्रा माखासे जायगाफ्रा डेन्जारलै जायगाफ्रा मबाइल नायदोंमोन फुजा लासिगोन आइफन 15 फुजा लासिगोन नायफैखाबाय मा सोर खालामगासिनो दं आरो लाना फैखानांगौ मोननाय मा थो मा नायदो दा गिदिर नालाय जेरै नायदो ओमफ्राय नै मानसिना मानसिल' जों गैया मानसिना मानसिल' ना माबा मोनसे बायनो हायो ना नायनो हायो मानसिना मानसिल' कलखबल' दं दङलै गाइसमोन जमा मबाइल नायनो लेंनानै लाबोजोब्बाय आङो नायफैखाबाय आरोना फुजायावहाय लाबोसिगोन फसायखाबायबो मबाइला मा मबाइल मोनलाय बावलांबायसो 15 आइफन 15 रिलायन्स जायगाफ्रा माबायदि ब्र जायगाफ्रा बुहुत मोजां मा बुंनो जायगायावनो जोङो बुंनो हाया उफायला गामनाय दामफ्रा नायजाखानानै आयु हा
जोंना बाथाथिवनिया दासो सिखारदों सानजुनो लांबाय 9थायावसो ओमफ्राय माखासेफ्राथ' सिखारबाखै खोमा नै जोंना रुमा बेनो आरोना गाइसमोन माखासेयाव नै सिङाव खेबथ'ला आङो दासो सिखारला जोबदों नालाय मानसिफ्रा नै मेख्ला सेगा दासो ओंखारबोदों दासो सिखारदों बियो हेर' हन्डा नामा जोंनिया थानाय एरिया बेनो आरोना लोगोफोरनि जायगा बेनो जोंना जों बावनो थायो मेन रड खाथि जाखायो आरोना जोंना माथो गोजान जाखायो खाथिसो आंनो सैमाया होनो आंनो सैमाया आरो फै दिलगत अके गाइस थेंक्स फर वाचिं एसेनोसै भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोसे